गोसो गैया लोङाफा एसेल' लोंबानो जाबाय बिराद गाज्रि खामानि मावबायलै गामिनि मानसिफोरा आरो नोंखौ बेफोरबायदि खालामनाया फिसाफोर बेफोरबायदि जाथाया दाब दाब जायगायाव दासिमबो जाबायानो थायो खना खनला जायनि जाहोनाव मोजां मोजां इनोसेन्ट मानसिफोरासो जिउ गारनांगौ जायो बेनिखायनो आथिखालाव गोबां मानसिफोरा एसे एनै हाग्रानि मुलि देनो रोङोब्लाबो खोन्थाना लानो गिग्रा जाबाय दायना होनजानो अजा होनजानो नाथाय हाग्रानि मुलि सिनायनो रोंनायाथ' जोबोद मोजां ना डाक्टरफोराबोथ' बेफोरबायदि हाग्रानि मुलिखौनो लानानै मेडिसिन बानायो बेनोथ' आथिखालाव बेफोरबायदि मानसिफोरनि खोमसि फोथायनायनि थाखायनो हाग्रानि बिलाइखौबो सिनायनो रोंलाङि जालांबाय बे मोनसे बिलाइ दङ ना जारि बायदि बिनि बिबारा गुफुर बिलाइया जारि बायदिबाबो एसे बेलेग बेफोरबायदि बिलाइखौ आथिं आखाइ बौनायाव बिलाइखौ देग्लिनानै बिनि रोसिखौ फोननानै होबा थै थांनाया थाबथायो दा बेफोरबायदिखौनो मानसिफोरा मिथिबा दायना होनलायगोन अजा होनलायगोन आफा बेफोरखौ रायखांनांला आफा जोंलारि आइ दिनै नोंनि बिफा जानो मोननानै गावखौनो गोग्गानाय मोनदोंलै नोंदि एसेबां सोलो गोरा बेखौ दिनैसो मिन्थिबाय आं आफा बे नोंनि आरो आइनि बोसोनसो उन्दैया नोंसोर मा फोरोंदों बेखौनो लाजोबखादों बेनिखायनो आं थांना थासान्दियाव आंनि आफाखौ आं जेबो जाहोनो होआ सन्थला सन्थला मा जाखो बेफोर सन्थला मा जाखो सन्थला गामिनि मानसिफ्रा नोंखौ माबोरै दायना बुंनो हाखो सन्थला नोंखौ माबोरै बेफोरबायदि खानाय हानानै होखो आयै बांद्राय दागाबसै गाबनानै आफानि गोसोखौ लोरबां दा खालाम माबोरै गाबागासिनो थानो हानो आइ नुदोंना नोम्फानि महरखौ माबायदि खालामखो माबायदि खालामखो थैद गाबनांलालै सोमसै आं जेबो जायाखैना आं थैयाखैना आं एसेबां थाब थैयाब्रा एफा गाज्रि बुबाय नोंखौ सन्थला लोगोसे नोंनि खानायखौबो मानो हानानै होनांगौ बेफोर गासिबो माखासे सुबुंफोरनि खोमसि फोथायनाय दासिमबो खोमसि फोथायनायानो खारनो रोंला सन्थलाखौ दायना होननानै सोर खोन्थानाय निउसाव मोनदोंना आयै निउसाव सोर होदों बमब्रमानि निउस चेनेलाव ना औ आयै बे बमब्रमाया माबायदि बुंनो हाखो बियो बे थफिरामानो थफिरामनि थाखायनो जादों थफिरामानो आफाखौ दायना साजायदों र' आं गारनायाव गैया बे थफिरामखौ सोमस्रि एमाव राजा थांलाय आइजों गुमै आं मा होननानै बुंबावनो गुमै जेबो बुंनाङालै आं मोजाङैनो दं जोंलारि आब'जों थांफानि आं नों गुमैखौ मोजाङै नायबानो जाबाय दे आं थानायाव जेबो गिनांगौ गैया आइखौल' मोजाङै लानानै फैफिन जागोन दे आफा नोंखौ जाय दायनिगिरि साजायदोंना बिसोरखौ साजा होजोबगोन आरो माखासेखौथ' पुलिसफोरा हमनानै लांखाबाय गोसोखौ लोरबां दा खालाम आफा गासिबो थिग जाजोबगोन आरो नोंखौ जाय दायनिगिरि साजायदों बिसोरखौ साजा होजोबगोन आफा जोंलारि आइ आं दखानाव थांनोसै दे नाङा आफा बेफोरबायदि अबस्था मानो दखानाव थांनो बेफोरबायदि न' सिङाव थाबाय थाबा मानसिफोरा आरो नंगौसो सानलायगोन बेनिखायनो आं दखानाव थांनोसै आफा आंबो थांफागोन नोंजों नाङालै न'आवनो था आंबो थांफागोन थौ होमबालाय ओइ थफिराम मानो हाबसोनानै दङ जल्दि ओंखारबो सोमस्रि आं बे हौवाखौ मानो दायना साजायनो गोसोखौ गोजोन मोनबाय ना सन्थलाखौ दायना साजायना मा मोनखो नों सन्थलाखौ बेफोरबायदि खालामना गोसोखौ गोजोन मोनथारबायना नों मालानि बे सन्थलाया दायना जाखो नोंनो खालामजोब्बाय एसेबां गोरों गोरा जानानै नों बेफोरबायदि दासिमबो सानो सासे फोरोंगिरि जालायनानै बुङा मानो सन्थलाखौ मानो बिदि खालामखो मा दायमोन सन्थलानि सन्थलाया बयखौबो अनो बयखौबो मोजां मोनो बेनो सन्थलानि दाय नामा बयजोंबो गोरोबनानै थानायानो सन्थलानि दाय नामा सोमस्रि नों सन्थलानाव मानो सोङाखै मोदायजो सासे दङ बे खोथाखौ मानो सोङाखै नों मानि मोदायजो सोर मोदायजो हायोबा नों सन्थलानावनो सोङै थां आं सोंगोन नाथाय नोङो मा सन्थलाखौ नोङो दायना साजायदोंना नों सन्थलाखौ दायना बायदि मोनो नामा मालाबा सन्थलाया मानसिफोरनि गाज्रि मावदों नामा आंखौ निमाहा होदो सोमस्रि नोंखौ मालाबाबो निमाहा होनो हाया बे जोनोमावथ' नङा नों जिबायदि सन्थलाखौ गोसो गोरबोआव दुखु होदोंना बिनि साजाखौ नोंबो मोनगोन नोंबो थफिराम नों बायदि मानसिखौ आं मुगैयो बाबावै खोथाया होमबा बिराद गोसारबाय आंथ' रागाजोंसो बुंदोंमोन ओमफ्राय आं रागाजों बुंनाय खोथाफोरा बोरै गोसारजोबखो आच्छा बमब्रमाया निउसआ होबाय होमबा नाथाय
आंथ' निउसाव होनो होआखैमोन ना बोरै जाजोबखोब्रा दा आं मा मोखाङै सन्थलानि खाथियाव नुजाहैनांगौ जाखो ओहो आं नुजाहैगोन सन्थलानाव निमाहा बिगोन आं नोंथाङा मा सानो सन्थलाया सासे दायनामार ना सार गोदाव सोराव बुंलाबाय नाङा नोंबो सन्थलाया मालाबाबो दायना जाया आयना दङ गैया आं बेखौ मिन्थिया नाथाय सन्थलाया मालाबाबो दायना जानो हाया बे बमब्रमाया सन्थलाखौ ओरैबायदि खालामहोबायना बेखौ गारनायाव गैयालां र' सुवादखौ बेसे गोजोननाय लादों बियो खबर लानो ओइ बमब्र औ महाराजा गोजोननाय मोनबायना थिंसा गासैबो गोजोनजोब्बायना जोंनि लाइफखौ धंस खालामनानै आया मा होनाय जाखोलै बे मा होनाय जाखोसो होननानै बुंदों नों बेवहाय गाज्रि निउस फोसाबदोंना नोंखौबो गारनायाव गैया आं सासे रिपर्टारखौ बेफोरबायदि धमकी हरनाया मोजां जायाखै महाराजा थै नोंनि रिपर्टार मानो सन्थलाखौ दायना साजायनानै नों बेफोरबायदि खालामनाय मानो नों दा निउसाव होनो हायाखै बेफोर गासैबो नोंनिनो गोरोन्थि होननानै सन्थलाखौ दायना साजायनानै नों गामिनि मानसिफोरखौ बुहोबाय लोगोसे खानायबो थख्ला सिनजा होबायना मा होनखोसो होननानै बुंदों नों सन्थलाखौ नों मा खालामखो नोंखौ आं गारनायाव गैयाब्रा नायबायल' था नों बे बाराव आं बुंगोनबो खालामगोनबो बनजार दिनै आं नोंखौ आंनि बडिगार्ड हिसाबै नङा आंनि फंबाय हिसाबै आंनि लोगो हिसाबै नोंनाव आं मोनसे हेफाजाब बिगोन सार नों आंनो बिथोनल' हो आं खालामजोबगोन बमब्रमाखौ मा खालामनो हायो बेखौ माबायदि गाहायाव लाबोनो हायो बेफोरखौ खालामजोबबानो जाबाय बमब्रमानि गोसो गोरबोआव जेसेबां आघात होनो हायो होबानो जाबाय जागोन सार नाथाय बे खामानिखौ ओरैबायदि माव जाहाथे जिबौआबो थैयो गनाबो बाया मोनथिबाय जागोन सार गला नों बेबाराव बमब्र एबाराव नों हाखराव गाब्रगोन हाखरखौ नों गावनो खुरनानै लादोंना एबार महाराजानि फान्दोआवबो गोलैगोन नोंनि आथिङा नेबायल' था मा सन्थलाखौ दायना साजायनानै गामिनि मानसिफ्रा बुथारनो नागिरदोंमोन गोथाङै फबनो नागिरदोंमन औ हापां मालाबानो बिदि जाखोमादों पात्ताखौनो मोनाखै आं नङाबा आं बेफोरबायदि जाहोनो होआमोन बेफोर गासिबो निउसनिफ्रायनो जादों आच्छा बे बुमब्रनि थाखायनो जादों आरोना बे बुमब्रानो निउसाव होनानै होदों आरोना औ बेनो बिराद गाज्रि मोनबाय आं जोंनि मानसिफोराथ' दासिमबो खोमसि फोथायोना आरो निउसावबो सन्थलाया थफिरामखौ खिथुआव खामफ्लाय सिथाबगोन होननानै बुंनाय रावखौनो मानसिफोरा नंगौ सानदों आं मिथिगौ सन्थलाया रागाजोंसो बुंदोंमोन बे थफिरामानोथ' माबायदि मानसिमार बियो जेब्लाबो हेब्रे बोराय रागना थानानै बिनि दिमागा जाला बे थफिरामनि थाखायबो जादों दा खम खस्थ' मोनबाय बियो सन्थलाया बेसेरा बेनोथ' जादों दा आं सन्थला मोननाव थांनो नागिरदों दे थां आं दाहाय थांगोन मानो नों थाङा नामा थांगोन नों थांग्रोलाय खामानि एसे दङ मा खामानि बेलाय थौ नों थांग्रोना आं उनाव थांगोन थाब थांनानै खबर लाहैथां नोंबो आंबो सन्थलाखौ खबर लानानै खामानियाव थांनोसै जागोन दे बे थफिरामा बिराद गाज्रि जादोंना बे थफिरामखौबो बुजा होआबा जानाय नङा नङाबा थफिरामा बारबाय थागोन अन्थावबाथ' सन्थलाखौलाय मानो बिदि खालामनांगौ दे बार आं बे थफिरामखौ हेलौ नों लावथायमोन नामा औ नों आंखौ थाबैनो मोनसे जायगायाव लोगो हमनो हागोन ना आंखौ लोगो हमदों होननानै रावनोबो दाखिन्था बेसेबां नांगौ फैसा होगोन आं खालि नोंल' आंखौ लोगो हमफै जागोन दे सासे नर्मेल मानसिखौ दायना साजायनायखौ बेसेबां साजा होयो होबानो जाबाय आरो सासे मानसिखौ गोथाङै बुथारनो नागिरनायनिखौबो बेसेबां धारा लगायो बेसेबां मा दङ गासिखौबो लगायजोबनानै जोबथेसालियाव जोबनानै दोननांगौ बिसोरखौ जागोन सार जोंखौ निमाहा होदो महाराजा जों सन्थलाखौ दायना साननानैसो बिदि खालामदोंमोन माबोरै सन्थलाया दायना जानांगौ जाखो हा नोंसोर बे बमब्रमानि निउसखौ लानानैनो बेफोरबायदि सानदों नामा गावहानो बुंनानै लादों बिनिखायनो जों बेखौ दायना सानदों बेखौ जेबो मिथिया सासे मानसिया सासे मानसिखौ बुथारनो नागिरनाय माने बिराद गिदिर दाय मावनाय बेनिखायनो बिसोरखौ रावखौबो अननाङा जेसेबां सेक्सन दं जेसेबां धारा दं जेसेबां मामि दं गासैखौबो लगायजोबनानै साजाखौ होथार जागोन सार नायनि आं बिसोरखौ माबायदि दायना साजायनानै मानसि बुथारग्रा बिसोरनि थाखायनो जोंनि आबै आबौमोनाबो मोजां मुलि देनो रोंबाबो देनोनो गियोमोन गोदो दानि जुगाव साफा सानै गोदोनि बुरैफोराबो मोनथिबाबो देनोनो गिलायलांसिगोन बिसोरनि थाखायनो हाग्रानि मुलियादि जोंनि थाखाय बेसेबां मोजां बेखौ मिथिया एसे माबा मोनसे जानाय नुबानो दायना नोंसोर नुफेरदों नामा दायनाखौ हा नुवालासिनो मालायनि सा मानि दायना बेलाय था नोंसोरो दालि ओंखाम जानानै गावजों गाव दायना होनलायलायबाय था नोंसोर आं नै जोंलारि बिमानि उन थांबागासिनो मामोन मानखा दाउखा राजाखौ सोरबा बुदों आं थांगासिनो दं स्कुलाव आं फैनाङा आं थांगासिनो दा आङो जोंलारि बिमाजों थांफानांगौ मा जानांगौ दे आरो बिथिंजाय दाउखा राजाखौबो सोरबा बुदोंनो नायैनि सोर बुदों आफा नैबे टपिखौ गाननानै लादो नों मानो नांलायखोब्रा जेबो नङा दे थौ दे थांनोसै दखानाव थौ दे गोबाव जालायलांबायसो दखान खुलिनांगौआ
गारिखौ आं सालायगोन आफा मालाबानो देरथारबाय होनबा नों जोंलारि मैया दाखालिसो उन्दैथारमोन नों जोंलारियाय बिराद देरमारथारबायथ' नोंहाय बिदिनो साहस गोरा जानानै जेब्लाबो जौगालांनो हाथोंहाय फैदोलाय सन्थला नारजि बुदां खोथाखौ खोनानानै जोबोद गाज्रि मोनबायलै सन्थला हायोब्ला आंखौ निमाहा होदो सन्थला आं नोंखौ बासायनो हायासै जेबो नङालै नारजि बुदां आं थैयासैना आं मोजाङैनो सफैबायब्रा नोंसोर फिसा फिसा खोथाखौनो बांद्राय सानोलै बे खोथाया फिसा नङा सन्थला बे खोथाया जोबोद गिदिर बेफोरबायदि खोथाखौ फिसा बुंजाया सन्थला नोंनि जिउआ जोबनायमोनब्ला मा जागौमोन इसोरनि अननायाव नोंलारि फिसानि बोलो सोलोआवसो नोंखौ दिनै जों बेफोरबायदि अबस्थायाव नुफिनबाय नङाबा मा जागौमोन बेफोरबायदि दायना साजायनानै बुथारनाया फिसा खोथा नङा माथो खालामबावनो खाफालावनो बिदिनो दंखायोमोन खोमा आंनि खाफालानो गाज्रि नालाय ओरैनो सन्थला खाफाल जिला नङा होमबा थैखानांगोन नालाय सानसे बेनोखामोन खोमा आंनि थैनांगौआ होननानैबो सानदोंमोन आं थोद सन्थला बिदि साननाङा नों आरो दा बहा थांनो ओंखारदों नोंलाय खामानि मावनो थांनो नागिरदों नाथाय दिनैनो मानो दिनै जिरायथ'दो आं खामानि मावबाथाय जिरायालै आरो फुजाबो खाथि सफैबायना कास्टमारआ एसे बारा जायो फुजा खाथियाव बेनिखायनो बन्द' खालामथ'वालै आं थांगोन खामानिफोराव बेफोरबायदिखौ जेंना जेंनिफोरखौ लाबाय थाजायालै आं खामानियाव थांगोन नारजि बुदां नों सियर मारना सन्थला नों खामानियाव थांमारगोन आइजों लारि दंखायो सानैजों बिफा फिसाजो दखानाव थाहैनोसै दे होमबा जोंलारि दिनै नों जोबोर मोजां खामानि मावबाय साबास जोंलारि बेफोरबायदिसो जानांगौ आं आफाखौ बेफोरबायदि जानाय नुनानै गोसोखौ जोबोद दुखु मोनदों आरो आंनि थांखिया बेनोल' जे आफाखौ जेरैबाबो बासायनांगौ मोजां खामानि मावदों नों फिसा वेल डान होमबा सन्थला नों थांमारनोसै नारजि बुदां आं दखानाव थांनोसै नोंसोर सिन्था जानाङा दे आं मोजाङैनो दं दे होमबा मोजाङै थांदो माबाफोर नांगौ जायोब्ला कल खालामबानो जाबाय आंखौ दे जागोन बेसेरा सन्थला गोसोखौनो बोरैबा मोनफाबायलै नारजि बुदां औ सोमस्रि बहा थांदोंमोन नोंलाय टफिरामनाव थांदोंमोन आं बेफोर गासिबो टफिरामनि थाखायनो जादोंना आंबो खोथाखौ खोनानानै जोबोद गाज्रि मोनदों आंबो हाफांनि खुसियावनो पार्टि होफ्लांबाय पार्टियावनो जौ लोंनानै बायदिसिना जाफ्लांबायना बिसोरबो बे नोंनि जेबो गोरोन्थि गैया नारजि बुदां सानसेबाबो सन्थलाखौ बिदिनो दायना साजायखागौमोन बिसोर आरो बेवहाय नोंनि जेबो गोरोन्थि गैया बांद्राय जौ लोंनायनि रिजाल्टआनो मोजां जाखाया बेनिखायनो आं सन्थलाखौ बुङो जौगार होननानै थेवबो मानिया नुबाय दा जौनि थाखायनो मा जायो मानसिया जौआनो मानसिखौ बुथारो जौआनो मानसिखौ गाब्रहोयो बेखौ बुंबाबो मानिया मानसिया दासो ओंखारलांबाय मा अबाव थांनायखो बेलाय दखानाव थांबाय बिफा फिसा सानैबो आं बारा होदोंमोन थांनाङा होननानै दखानाव थांलायबाय होनबा मानो थांनांगौ दे मा जाबावगोन बे नखराव जेब्लाबो गाज्रिल' जाबाय थायो एसे मोजां जाहांबानो सोमस्रि लोरबां दाजा नुदोंना सन्थलाया बेसेबां स्ट्रं बेसेबांखिनि जासेयावबो दखानाव थांबावबाय नोंबो स्ट्रङै था जोंलारि बायदि थारैनो जोंलारिया सासे बिराद मोजां गथ' खैफोदखौ मिथिनानैब्लाबो गावनि बिफाखौ नारा नाथा जुजिनानै लाबोथारबाय बेफोरबायदि फिसाजो मोननांगौआ जोबोद गोब्राब दे थादो सोरखौ दुसिबावनांगौ आं गावहाबो जौ लोंखायो जौ लोंनानै बायदिसिना जाबाय थायो जौ गार होनबाबो जौखौनो गारला बियो माला जौ गारगोन बियो आब' मानो बुजिया बियो सन्थलाया जौआनो खालामजोबो होननानै बुंबाबो आं बेसेबां मोदै बोहैबावदो बेसेबां गाबबावदो आं मा खालामनानै बुजायबावगोन आं बे हौवाखौ दानसोरां खोथाया गाज्रि जाबायना मा जाखो आदा सन्थला दस्तिखौ दायना होननानै मानसिफ्रा बुथारनो नागिरदोंमोन दा बेखौ जों निउसाव कभार खालामफिननांगोन नङाबा जानाय नङा नङाबा सन्थला दस्तिखौ मानसिफ्रा दायना होनबाय थागोन आंथ' निउसखौ टफिरामासो बिदि होनदों होननानै होदोंमोन इडिटिंखौबो डेन्जार खालामनांगौ होबाय सासेया मानसिफोराबो नंगौ सानलायलांबाय इडिटिंखौ सोर खालामनाय दाउस्रि देलायानो खालामदों दाउस्रि देलायनि दाय गैया
गासिबो दाया आंनिनो गोजा आं निउसखौनो होनो नाङामोन आं निउस होआमोनब्ला सन्थलाया बिदि जानाय नङामोन दे थाबैनो स्क्रिप्टखौ लिरदो आरो जाखिनि भिडिअ फुटेज दङ सन्थलाखौ दायना साजायनाय बेखौ ब्लार खालामनानै हो आं थाबैनो सन्थलाखौ दायना नङा होननानै फोसावनि जागोन दे आदा नों थांनो हासिगोन दस्ते सन्थला बिदि जागोन होननानै सानाखैमोन आं आंनि चेनेलनि थाखायनो नोंखौ निउसआव होबाय दिनै बिदिसो जानांबाय सोर बियो दुमफाव नामा दुमफाव नों पम्र नों टिआरपिनि थाखायनो इसिबां गायाव गोलैबायना नोंनि निउसआ जौगानायखौ लानानैनो नों इसिबां खर' गाज्रि जाबायना नों गावनि लोगोखौबो दायना साजायनानै मानसिफोरखौ नों बिदि खालामहोलायदों माबायदि मानसि नों मोजाङानो जादों आंनि जुलिया नोंजों जायासै समायथारदों हौवा हिनजाव जानो सानैबो दावसे देलायनि आखल आरोना माखासे भिडिअ रेकर्ड खालामनाया मिलायसोदों दे सानैजों गोसोखौ गोजोननाय मोनबायना निउसआव होनानै दुमफाव आंनि खामानियानो बेनो मोजांमोन गाज्रिमोन निउस होनाय होमबानो बिदि होनानै नों निउस होगोन नामा सन्थलाखौ दायना होननानै नाथाय आंथ' सन्थला दस्तिखौ दायना होनाखै सन्थलाया जा बुंदों बेखौसो भिडिअ देखायदोंमोन माबोरै बुलायनाय माबोरै मा जानाय नोंनि बेफोरबायदि उल्था पुल्था खामानियावनो दिनै सासे मानसिनि जिउआ जोबसिगौमोन सन्थलाखौ गोथाङै फबनाय मोनबा मा जागौमोन गामिनि मानसिफोरा गोथाङै फबनो नागिरदोंमोन मिथिबाय नों मानसिया बोरैबा मा गावनि गार्लफ्रेन्डनि भिडिअखौ टिआरपिनि थाखायनो भाइरेल खालामग्रा मानसियालाय माबायदि मोजां जानांगौ खुदैसो मुजुदलायो आं नोंबायदि मानसिखौ आया आंखौ रायनासो थांबाय माथो दुमफावा गाज्रियैनो आंथ' आंनि खामानिखौसो मावदोंमोन आरो बेराफारसेथिं आं सन्थला दस्तिखौ दायनाखौनो साजायाखैमोन आं थाबैनो सन्थला दस्तिखौ लोगो हमहैनांसिगोन बिनि सिगां आं सन्थला दस्तिखौ दायना नङा होननानै फोसावग्रोनांगोन नङाबा आं गावखौनो निमाहा होनो हानाय नङा माने एसे गोबाव जानाय अके बेफोरखौ बाद हो नैबे बेगखौ नाय नुबाय दा बेसेबां फैसा दं औ नुबाय मेडाम अब्ला खोनासं थफिरामा सानसे समाव नोंसोरनि गुरुमोन नङा होमबा औ अब्ला बे थफिरामखौनो एसे लेसन फोरोंनांगौ माबोरै लेसन फोरोङो फोरोंबानो जाबाय जाहाथे बियो नेक्स्ट टाइम गुबुनखौ खहा खालामा बुजिबाय दा जागोन दे आरो गोसोआव लाखि नोंसोरखौ आं मालाबाबो लोगो हमाखै आरो नोंसोरबो आंखौ लोगो हमाखै मिथिबाय जागोन दे थांनो हासिगोन नोंसोर आरो मोनसे खोथा आं जाय खामानिखौ मावनो होदों बे खामानिखौ मावनायनि उनाव आंखौ लिंहरबानो जाबाय मिथिबाय दा मा खामानि आं लावथायनो खोन्थाखाबाय नोंसोर मावबानो जाबाय जागोन दे मेडाम थांनो हासिगोन नोंसोर थफिराम बे बाराव गारा आं नोंखौ नोंनि थाखायनो आंखौ नार्जि बुदाङाबो गाज्रि मोनदोंमोन आरो नों सन्थलाखौ बेफोरबायदि खालामदों अन्थाव मानसिखौ नों बिराद उतपात जाद्रायबाय नोंखौ साजा होआबा जाखाला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट एपिसोडआव एसे गोलावै लाबोगोन आरो आसा खालामो नोंथांमोना लाब्रा बड' सिजन 2 खौबो इन्जय खालामगासिनो जाय बिथांमोना दासिमबो लाब्रा बड' सिजन 2 खौ नायाखै बिथांमोना थांनानै जोंनि सेकेन्ड चेनेलाव थांनानै नायहैदो बेवहायबो बिराद इन्टारेस्टिं जागासिनो दङ आरोना गोबां नायगिरिफोरानो मोजां मोनदों स' जाय नायाखै बिथांमोनाबो मोजां मोनगोन दे अन्नानै नोंथांमोना नायहैबानो जाबाय दे होमबालाय